औ नोंगौखौनो खोनादों। ओमफ्राय ओरैनो आब' मोजाङानो मोनदों आरो आगोलनिफ्राय साबसिन मोनदों। बुहुत मोजाङानो मोनदों। आब'आ देग्लाय बोसोराव आरो मानो होनबा बेहायनो 6 month एग्रिमेन्ट जालायलाय ओंखायनो खालामथ'ला आरो उनावहाय जुदि चान्स मोनबा बिनि उनाव खालामनो हागौ। ओरैनो आब' अडिसन माने अडियन्सफोरखौ माने जोंनि नाटकजों आरो जाहाथे जोंबो मोजां मोनसे दिन्थिनो हायो आरो जाहाथे किसुमान बुस्थुफोरखौ नायनानै जाहाथे सोलोंथों मोजांखौ जेनेबा मोजां जिखुनु जों नाटक खालामो जाहाथे मोजां सायख'नानै मोजांखौ माने गावसोर लानाय आरो मोजां गियानखौ लानाय आरो बिदिखौनो लुगैयो आरो जोङो माने जोंनि नाटकआव मोजांबो दं गाज्रिबो दं बेखौथ' पाब्लिकफोरा सायख'नानैसो लानांगौ नालाय बेनो आरो थांनाय हराव रायजोफ्राथ' फार्स्ट नाइट सेकेन्ड नाइट मोजाङैनो फैदोंमोन आरो बोथोराबो बांद्राय थिग नङा नालाय स' बेनि थाखाय नायसै ओरैनोथ' मोजाङानो मानसिफोरा मोजाङैनो जादों। दिनै आलायारन थियेटारनि सोमोन्दै नोंथांमोना सोंफैनायनि थाखाय बा उदिस लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दिनै आलायारननि माबाया ओंखारनाया दिनै 2 बोसोराव आगान सुरदों नाथाय गेजेरावनो लकडाउननि थाखाय जस्रिना थानानै माखासे हालोदाव गोग्लैनानै दङ। दा दिनै जों सालबारियाव फैनानै लोखि फुजानि नामाव बाजार कमिटिया लाबोदों बेयाव जों बिराद मोजाङै दिन्थिफुंनो हागासिनो दं आरो दा जिथु दिनैनि बे हालोदाव कभिड-19 बा लकडाउननि गेजेरजों गोबां दुखु सुखुनि गेजेरजों जों दावहा नांबाय थानो गोनां जादों बेखौ जोङो थदन्थ लाग्रा दिनै बर' समाजाव रावबो ओंखाराखै बेयाव आं सासे आलायारन थियेटार बिगोमा जानानै आं दुखु नांदों। दिनै गिदिर गोलाव माखासे जोंनि बर' समाजावबो दं बिटिआरआव दा जोंहा आर्टिस्ट महरै बुहुत गोबां मानसिफोरा दुखु मोननाय आंनि सिगाङाव फोरमायबाय दं। आं बिगोमा आलायारन थियेटारनि बिनि गेजेराव दिनै जों रावनिफोरबो अनसुंथाइ मोनैनि जाहोनाव आंजों सरजाबनानै थाफानाय आलायारन थियेटाराव महरगिरि महरै थाफानाय सुबुंफोरा माखासे हालोदाव गोग्लैना दं। जोंनि बर' समाजाव दिनै रावबो उदिस लाग्रा मानसियानो गैया बिनि थाखाय आं आलायारन थियेटारनि बिगोमा जानाय आं दुखु मोनदों बास बेनोल'। सार एसेबां 2 बोसोर दिनै आं आलायारन थियेटार बिगोमा जानानै बेखौबो बुंनो थाङोदि दिनै कालसारनि नामाव माखासे रां फैदों होननाय खोनायो खिन्थु आं दिनैसिम माबानि सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। दा अनसुंथाइ मोनैखौथ' आं मोनाखै होननानै आं डाइरेक्टलि बुंखानांगोन। अनसुंथाइ मोनबाथ' आंनि बे आलायारन थियेटारा बेफोरबायदि हालोदाव गोग्लैया। लोगोसे दिनै बर'नि माखासे ग्लेमार आर्टिस्टफोर दं आंनि बे थियेटाराव जेरै फांफुलिगुरि ओजों मानगोनां थिफु नार्जारि मानगोनां पदमथ बसुमतारि मानगोनां ओजों निजोम दैमारि लोगोसे बायदि बायदि मिउजिसियान मानसिफोरा सोब आंजों हेफाजाब होनानै दं। दिनै जों रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखै अनसुंथाइ मोनोमोनबा जों दिनै बेफोरबायदि हालोदाव गोग्लैया। आंनि माखासे अनसुंथाइ मोनैनि जाहोनाव आलायारन थियेटारा लकडाउनजों प्लास गोदोसोना थानायाव बोखांफिननायाव आं जुरुला थारमाने गांखं दं खिन्थु गां गैयि बायदि जानानै दिनै नेरा नेफा गांखंजों बुब्राबसो जों फैगासिनो दं। बेखौथ' सोरां मन्जुखौ आं आंनि गिबि फरायसालि बायदि सानो बेखौ बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर होयो आरो बिथांनिफ्रायबो आंनि थियेटाराव माखासे फिलारफोरा फैदों रोजा रोजा आं बिथांमोननिफ्रायबो अनसायनाय मोनदों आंबो बिथांमोनखौ आं अननाय होदों जों गोरोबलायनानै जों सोलिगासिनो दं दुखु सुखुनि गेजेरजों आरोखि। आंहा बेफोरबायदिब्लाथ' आं ओरैबायदि रोजा रोजा गोजोननाय मोनदों दे बे सालबारि ओनसोलाव लोखि फुजा बाजार कमिटिया जे जोंखौ सानथामनि हाबाफारि लानानै लाबोदोंमोन बेयाव हरनिया जाबायदि हिउज मानसि जानानै जोंनि गोसोखौ गोजोननाय होदों बेफोरबायदि जायोब्लाथ' निस्सय जों जाबायदि लुबैदों बेखौ मोनगोन आरो जोंनि फिलारफोराबो गोसोबायदि रंजानायजों लोगोसे मोजां जाफुंसार होनो हागोन बेखौ नुहुरदों आरोखि आं। नोंथाङा दे आलायारन रल लानाया माने गोसोआव मा मोननो 1976निफ्रायनो आं रल खालामबोदों आलायारन नङा गुबुन गुबुन थियेटारबो खालामदों। दा बेफोरबायदियाव जा मोजां मोननाय गाज्रि मोननाय जेबो गैया जेराव रायजोखौ गोजोन होनो हाब्लानो जोंनि गोजोननाया फैगोन। अनसुंथाइ माने
बे मोननांगौ माखासे खथा दंसोगारो बे खथाफोरखौ सोरहाबा खाम सिफुं दाननानै जाथि बंस'सो होयनो जोंफोरबादिया इसेबां मोनाखिसै बेखौ माखासे मिडियाफोर बेफोरबादियाव बुंबोनो जासोदों मोनब्रै मोनबा मिडिया लाफैनायाव नै दा अल्ड कालचारनि अल्ड माबा जिनिखि बोराय आर्टिस्ट नै बेयाव दाखालि आंनियाव एसे हाबफैदोंमोन सार बेफोरबायदि जों बुंनो सानो कालचारनि थाखाय एक्सट्रा खथा फैदो बे खथानि थाखाखौ सोर जायो बेफोरबायदिनो थाङैहाय जोंफोरबादि मानसिखौ सोर खबर लानो हाजिरा खामला मावनो हाला अथ' बोसोरनिफ्राय जोङो कालचाराव आगान सुरबोबाय दा खामला हाजिरा मावना मैगं थाइगं फानोमोन नै मैगं थाइगङाबो हासार गोनां होननानै सोरजोंबा जाजाला जालांबाय सारा गोदोबो आलायारन थियेटाराव ग्रुपजों गोजोननाय मोन्दोंमोन नाथाय बिगोमायानो सरकारनि अनसुंथाइ मोनाब्ला फारसेजों लकडाउननि खेथ्रआव बिगोमाबो डाउन जाना दङब्ला लोरबां जाना दङब्ला गोजोननाया गोजानाव